लेन्डस्लाइडा बेखिनियावनो जादों नै वान वेल'सो हगारदों बेखायनो जादोंमोन लेन्डस्लाइडानो landslide is there, that is why not allowed. So we have to turn here. This is the main road, Kohima to Dimapur. पासता जाबाय दायो जोङो न'आव थांफिनसिगोन कहिमानिफ्राय गारिया जोबोद मैला जाबाय नै न'आव थांबा सुहैनो हासिगोन पुलिस पइन्ट बियो बिथिं जोङो न'आव थांसिगोन Dimapur लामाया अखा फैनायजों जोबोद गाज्रि जानायखाय जोङो लासै लासैनो थांबाय थानांदों Kohima मोननोसैब्ला लामाया लेन्डस्लाइड जानायलाय दायो जोङो जथुमा हाजोथिंसो गाखोना फैनांबाय बे लामायाव गोबां गारिफोरा एक्सिडेन्ट जानायबो जोङो खोनानो मोनदों बेनिखायनो आङो जोबोद केयारफुलहै ड्राइभ खालामगासिनो दङ 90 किल'मिटार गोजान Kohima to Udalguri लामायाव ड्राइभ खालामनाया आंनि थाखाय सहज नङा मानो होनबा बे लं ड्राइभआनो आंनि थाखाय फार्स्ट टाइम जागोन आरो आं बे लं ड्राइभआव फैना जोबोद एक्सपिरियेन्स मोननो हाबाय This is the turning. This is the main road which leads to Kohima, and up ahead there, landslide is there. That is why not allowed. So we have to turn here. This is the main road, Kohima to Dimapur. So दायो जोङो Kohimaniफ्राय 20 किल'मिटारसो गोजानाव फैबाय दिमापुर आरो Kohima गेजेराव दङ जों दायो बेवहाय जोङो सा लोंनो लाखिथ'दों आरो लोगोसे दिमापुरनिफ्राय Kohima लामाया जोबोद गाज्रि जानानै दङ जायगा जायगा गोबां लेन्डस्लाइड जादों फरवेब्लाबो वान साइडल'सो फैनो गोनां जादों मोननै ना मोनथाम जायगायाव लेन्डस्लाइड जादों जानला मानला फैनो हाथ'वा दायो Kohimaयाव जोबोद अखा फैनायजों लामाफोरा गाज्रि जानानै दङ सा लोंखांबाय दायो थांसिगोन जों उन्दुनो ओंखारनायफोरा स्रां जायो बेखौ लोंना होबाला बिनिखायनो ड्राइभ खालामनाय समाव आं बेखौ लोङो स्टिं लोङो गारियाबो जोबोद लेथ्रा जाबाय दायो बहा सुनो मोनगोन जादों लामायाव जों बहाबा कार वाशिं नुयोब्ला जोङो सुलांनांसिगोन आरो जोङो डिसेम्बराव फैनो हागौ हर्नबिल फेस्टिभेला बे बोसोराव 25 इयार्स जागोन जुबिली दङ सिलभार जुबिली जोबोद गिदिर जागोन बे हर्नबिल फेस्टिभेला बेनि थाखायनो आङो डिसेम्बरावबो हर्नबिल फेस्टिभेलनि समाव फैनो नागिरदों लेन्डस्लाइडा बेखिनियावनो जादों नै वान वेल'सो हगारदों बेथिंना फैबोला बेथिंना थांनो मोनथ'वा बेथिंना फैखांजोबबासो दायो जों थांनो मोनसिगोन बेखायनो जादोंमोन लेन्डस्लाइडानो फुरा फरवेनि फारसेथिंखौ खालामजोब्बाय दायो लामा फिसाथिंसो थांनो गोनां जादों ini betul lentur जादोंमोन terus one way फिसा लामाथिंजाय थांनो गोनां जादों जेसिबिफोरा खामानि मावगासिनो दङ
बेजों थाथ'फिननांबाय बेथिंबा फैनायफोरा थाथ'नो गोनां जाबाय अन्थाइ गोलैयो बेयाव अन्थाइ फाइनालि गारिखौ सुनो मोनबाय नै डिमापुराव दासो गोसोखौ सान्ति मोनबाय बेनो जाबाय आसाम नागालेण्ड बर्डार दायो जोङो आसामाव हाबसिगोन दायो जोङो आसामाव हाबबाय बे जाबाय कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट Maaf, Mama Putra deh. Sebenarnya. Super guys, danger global. Bye bye. लोगोफोर फाइनालि 12 घन्टा गारि सलायनानै उदालगुरि सफैनो हाबाय बेनो आंनि फार्स्ट टाइम लं ड्राइभ एक्सपिरियेन्समोन आरो बे लं ड्राइभआव थांनानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय नोंथांमोननिसिम बहुत साबायखर थाबाय